কৃষ্ণ মেনন মাৰ্গত কেন্দ্ৰীয় গৃহমন্ত্ৰী অমিত শ্বাহ ডাঙৰীয়াক আমি আজি সাক্ষাৎ কৰোঁ আৰু আলোচনাত মিলিত হওঁ। ইয়াত নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা এটা সজাতি দল আৰু প্ৰাক্তন NDBৰ টিম লগতে BTR প্ৰধান প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া আৰু লগতে MP ৰণবীৰা নাৰ্জাৰী ডাঙৰীয়া আমি একেলগে আলোচনাত কেন্দ্ৰীয় গৃহমন্ত্ৰী অমিত শ্বাহ ডাঙৰীয়াক মিলিত হওঁ। আৰু ইয়াত মূলতঃ 2020 বড়ো শান্তি চুক্তিৰ যি BTR এগ্ৰিমেণ্ট সেই একৰ্ডৰ যিবিলাক দফা যিবিলাক ৰূপায়ণ আৰু হ'ব লগা আছে সেই দফাসমূহ আগন্তুক দিনত অফিচিয়েলি আৰু ৰাজনৈতিকভাৱে সেইটো কাৰ্যকৰী কৰি পেলাই আখৰে আখৰে ৰূপায়ণৰ যি প্ৰতিশ্ৰুতি আছিল সেইটো কাৰ্যকৰী কৰাৰ কাৰণে তেখেতক আমি আহ্বান জনাওঁ। যি মূল বিষয় আছে এতিয়াও ৰঞ্জন দৈমাৰী ডাঙৰীয়া আৰু 7 গৰাকী আৰু লগতে 56 আদাৰ্ছ CBI আৰু NIA কোৰ্টত তেওঁলোকে কেন্দ্ৰীয় কাৰাগাৰত গুৱাহাটীত এতিয়াও আছে আৰু তেওঁলোকক মুকলি আকাশত আনিব লাগে। সেই বিষয়টো আমি আজি উত্থাপন কৰিছোঁ আৰু গৃহমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই আমাক আশ্বাস দিছে যে আগন্তুক দিনত এটা এটাকৈ আখৰে আখৰে সকলো দফাৰ আৰু সকলো প্ৰতিশ্ৰুতি আৰু কথাৰ ৰূপায়ণ কৰা হ'ব বুলি তেওঁ আজি আমাক প্ৰতিশ্ৰুতি আৰু আশ্বাস দিয়ে আৰু আমি দৃঢ় বিশ্বাসী যে আগন্তুক দিনত কেন্দ্ৰীয় চৰকাৰ আৰু গৃহমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই যি কমিটমেণ্ট দিছে সেইটো পালন কৰিব। আৰু আজিৰ আলোচনা ফলপ্ৰসূ বুলি আমি ক'ব বিচাৰিছোঁ। যদিও এইটো নিৰ্বাচনৰ আগে আগে হৈছে, আমি বিভাগীয়ভাৱে অফিচিয়েলি যিমানখিনি দফা আছে ৰূপায়ণ হোৱাটো আমি বিচাৰিছোঁ আৰু আশা ৰাখিছোঁ যে সকলো কথা পালন কৰিব। যিবিলাক কেন্দ্ৰীয় চৰকাৰে ল'ব লগা বিষয়সমূহ আছিল সকলো কথা তেওঁ খুব গভীৰতাৰে তেওঁ শুনিছে আৰু ইয়াৰ ৰূপায়ণৰ ক্ষেত্ৰত কিছু সি দৃষ্টিভংগী বা কি বিষয়টো কেনেকৈ ৰূপায়ণ হ'ব সেই বিষয়ত তেওঁ মতামত দাঙি ধৰিছে। আজিৰ আলোচনা ফলপ্ৰসূ হৈছে আৰু আজিৰ আলোচনাটো সম্পূৰ্ণৰূপে মূলতঃ শান্তি চুক্তিৰ ওপৰতে আধাৰ কৰি পেলাই আমি আলোচনা কৰিছোঁ আৰু ইয়াত যি কাৰ্বি আংলঙৰ ST হিলৰ বিষয় বড়ো কছাৰীক মানে মৰ্যাদা দিব লাগে আৰু লগতে BTR যি একৰ্ড সাংবিধানিক যি এটা মৰ্যাদা আৰু ইয়াৰ যি সমষ্টি পুনৰ্গঠন খাটিতালৈ উন্নীত কৰিব লাগে, লগতে পাৱাৰ এণ্ড ফাংচন বঢ়াব লাগে। যিখিনি কেন্দ্ৰীয় প্ৰতিষ্ঠান প্ৰতিষ্ঠান বিশ্ববিদ্যালয় কাৰিকৰী যিবিলাক NIT আছিল, যিবিলাক ছায়েন্স এণ্ড ৰিজনেল মেডিকেল ছায়েন্স ইনষ্টিটিউট আছিল সেইবিলাক প্ৰতিষ্ঠা কৰাৰ কাৰণে আগন্তুক এই যি অধিসূচনা ইলেকশ্যনৰ আগে আগে সেইটো কৰিবৰ কাৰণে আমি দাবী জনাইছোঁ। যি হয় এতিয়ালৈকে বৰ্তমান চুক্তিৰ পিছত 4 বছৰ অতিক্ৰম কৰিছে আৰু কিছুমান দফা ৰূপায়ণ হৈছে। তাৰ বাবে আমি কেন্দ্ৰীয় চৰকাৰ ৰাজ্য চৰকাৰক আমি ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। গৃহমন্ত্ৰী ডাঙৰীয়া প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়াক আমি ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। আৰু যিখিনি আধৰুৱা হৈ থকা যি মূল বিষয়সমূহ আছে তেওঁ কথা দিছে যে হোম ছেক্ৰেটাৰী ডাঙৰীয়াক তেওঁ নিৰ্দেশ দিছে আৰু গৃহ বিভাগৰ যিখিনি বিষয়ববী আছে তেওঁলোকক নিৰ্দেশ দিছে। বিভাগীয় যিবিলাক ডিপাৰ্টমেণ্ট আছে তেওঁলোকক নিৰ্দেশ জাৰি কৰিছে যে চুক্তি ৰূপায়ণৰ কাম চলি থাকিব লাগে আৰু আখৰে আখৰে দাড়ি কমা সকলো ৰূপায়ণৰ ক্ষেত্ৰত কেন্দ্ৰীয় চৰকাৰে দায়িত্ব সহকাৰে কাম কৰি আছে আৰু কাম কৰিব সেই কথা আমাক কৈছে। আৰু আশা কৰিছোঁ যে অতি কম সময়ৰ ভিতৰত 2024ৰ শেষৰ ভাগত BTR শান্তি চুক্তিৰ সকলো দফা ৰূপায়ণ হ'ব। আমি এইটো দৃঢ় বিশ্বাস আমি ৰাখিছোঁ আৰু কেন্দ্ৰীয় চৰকাৰকো আমি দাবী জনাইছোঁ। प्रहलाद आरो बिथां माबा कास्टम आरो बिनिफ्राय बिक्रम दैमारी बिथांमोना फैदों, गोबां बाथ्रा बुंफैदों। दिनैहाय बिथांमोना दिनै रायजोफोरनि गेजेराव फैनानै राजनितिकनि खैसाराव राजनितिकनि प्रबनाव जोंनि ओनसोलाव माबा मोनसे दिनैहाय मानसिफोरखौहाय लाबोनो हागोन नामा, गावसिनाव बोनो हागोन नामा बिथांमोना थांखि लादों जानो हागौ। खिन्थु जोङो मालाबाबो नेभार जों मालाबाबो UPPLनिफ्राय बा जोङो सरकारनिफ्राय गोजानाव जों थाङा। जोङो UPPL गभर्नमेन्टजोंनो जोङो दङ। बिथांमोना
हाजारखि बाथ्रा बुंफैया मानो हाजारखि गोदो गोदो राव बुंफैया मानो जों बे बाथ्रा आरो रावाव जों मालाबाबो गोजावनाय नङा बेनि थाखायनो जों बुंदों जोंनि बेयाव सुख शान्ति रायजो जानायाव बिथांमोना गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनानै बे ओनसोलावहाय दावराव दावसि खालामनाय जोंनि गेजेराव माबा मोनसे जेंना खालामनाय जों बेखौ माब्लाबाबो मोजां मोनाखै बिथांमोना बेफोरबायदि बुंनाय आरो नैबे लकेलनि माखासे बिपिएफ दोलोनि माखासे मानसिफ्रा बुंनाया माने जोंनि गेजेरावहाय मोजां जायाखै बिनि थाखायनो बे बुंनायनिफ्राय बिथांमोना गोजानाव थायो बेखौ आङो दिनैहाय ओनसोलनि जानानै आरो इउपिपिएलनि जानानै आङो गोख्रोङै बिथांमोनखौ बुंदों जाहाथे बिथांमोना मोननानैबो मोनै बाथ्रा बुंनायाव आङो जोबोद माबानि उसुबिदा मोनदों आरो ओनसोलनि जानानै लाजिनाय मोनदों बेनि थाखायनो जाहाथे बिथांमोना बेबायदि बुंनायनिफ्राय गोजानाव थायो आं दिनैनि जेखिनि प्रेस मिट लानाय हाबाफारिखौ आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों जोङो नरगङिया बिसिडि हिसाबै सोरबा बिपिएफ सोरबा बायदिसिना राजखान्थि होननानै जों रावखौबो नेवसियाखै जों समानैनो जों बयनोबो रानना होदों आरो जों न'खौ जाफुंसारनांगौ होननानै जोङो नारसिनगासिनो दं आरो बुंगासिनो दङ दा बेनिखायनो जोंखौ दि रां जाख्ल' होननानै बुंदों जों बे नङा जों रावनिफ्रायबो थाखा फैसा बियाखै जोंनि न'खौनो जाफुंनांगौ आरो जों बे ओनसोलाव मोनफ्रोमबो राजखान्थि दोला थाया मानो जोङो गोरोबलायनानै जोङो रायजो जालांनो ओनसोलखौ डेभेलप खालामनोसो जों नाजागासिनो दङ प्रमद सारनि दैदेननायाव जोङो गुबुन राजखान्थि दोलोनिब्लाबो जों बिथांमोनखौ जों बरायदों जे जोंनि जे सरकारि फैनाय जों बेखौ समान अंशै जों रानना लादों आरो जों बयनोबो होदों बेनिखायनो दिनै गोजान गोजाननिफ्राय बिथांमोना फैनानै जोंखौ जोंनि बे अनलायनाय खौसेयै थानाय ओनसोलफोरखौ जे गाज्रि मोनसे दावराव दावसि सृष्टि खालामना गालांदों जों बेनि सायाव दुखु मोनदों आरो इयुननि थाखाय जों जायखि फैया जायखि दोलोआ फैया मानो जाहाथे जों बे नरगङिया बिसिडिसिखौ बदनाम होलाङा आरो जों इउपिपिएल दोलोखौ जाहाथे बदनाम होलाङा जों बेखौ खावलायदों जुदि जोंनि सायाव माबा मोनसे बिदि फैनानै जुदि रायजो राजानि गेजेराव जोंनि अनलायनायखौ जुदि दावराव दावसि खालामना होलांबा जों बेनि सायावबो जों नोजोर होनो गोनां जाना फैगोन दा जों दुखु मोनदों दिनै बे खौरां मेलनि गेजेरजों जोङो रोखायै फोसावनो सानदों जे जोंनि बे दिनैनिफ्राय दिनै नरगङिया बिसिडिसिनि सिङाव जायखि दोलोआ फैया मानो फैनानै बिथांमोना जाहाथे जोंनि अनलायनाय जोंनि बे मावनाय जुदि माबा मोनसे खामानिया थालांदोंब्ला जोंखौ दाय होनो हागोन बेनि थाखाय जों रुजुना लागोन आरो बेफोरखौ दिनै नङा हसा मालायनि खोथा लानानै जोंखौ दावराव दावसि खालामनायखौ जोङो दुखु मोननानै जों दिनै बिनि फिननायखौ जों होफिनदों बे साराय सारिनि बिपिएफ दोलोनि जि मेल खुंफैदों बे मेलावहाय बिथांमोना जोङो जोंनि खौरां बा जोङो मिडियायाव जों नुनाय मथेब्ला बिथांमोना बुंदों 1000निबो बांसिन होननानै बुंदों नाथाय नङा बिसोरनि मेलावहाय 100जोननिबो बारा जायाखै खमसिन 100जोननि खमसिन जादों दा बिथांमोना जेखि बुङा माने बिदि बुंनाय बाथ्राफ्रा गासिबो नंखायजोब आरो जोबथारनायाव जोंनि बे मिडियानि गेजेरजों बड'लेण्ड खौरां मेलनि गेजेरजों जोङो फोसावनो सानबावदों थाइजौगिरि हिसाबै जाय बिथाङा जे जोंखौ जेबो मोनाखै होननानै बुंदों बे बिथाङा हयथ' मोनथिया जानो हागौ आरो भुल बुंदों जानो हागौ थाइजौगिरि गामि हिसाबै गासै न'आ मोननांगौआ 86टा न' मोननांगौ दङ दा बेफोरनि गेजेरावहाय थाइजौगिरि गामियाव 86निफ्राय जोङो 49 न'खौ दिनैसिम जों लुगासिनो दङ आरो माखासेया हाबाय आरो बिथांमोना बबेखौ लानानै न' मोनाखै बा जेबो मोनाखै होननानै बुंखो दिनै जोङो नरगङिया हिसाबै अनुरदयखौ थाइजौगिरि गामियाव जों 24टासो दिनैसिम जों होनो हाबाय आरो जोङो दिनै रावखौबो बिपिएफ बा रावखौबो जोङो राजखान्थि दोलोखौ जोङो बा गुबुन हान्जाखौ जोङो नेवसियाबालानो जोङो दिनै समारैनो जों रानना होनो थाखाय जों आखायाव लादों आरो जों दिनै नरगङिया हिसाबै जे बिपिएफ दोलोनि जे सानै बेनिफिसियारि दंमोन अरुण'दय बिथांमोना मोनजागासिनो दं बिथांमोना जाहैबाय गोसोम बसुमतारी उइद' आरो मन्जु बाला ब्रह्म बिथांमोनहा बिपिएफनि दोलोनिब्लाबो जों बिथांमोननोबो होदों आरो बबेखौ लानानै बिथांमोना जेबो मोनाखै होननानै बुंनो हाखो जोङो मोनफ्रोमबो बिथांखिफोरखौ जोङो समानैनो राननानै होदों आरो जायनाखि मोननांगौ माखासेफोर थालांदों जों बिथांमोनखौ जों लासै लासैनो जों होलांजोबनो नाजागासिनो दङ बेनिफ्राय बबेखौ लानानै बिथांमोनहा जेबो मोनाखै जोंनो जेबो होआखै बे बाथ्राखौ बुंनो हाखो दा बेफोरखौ जोङो लानानै जों बिथांमोनाव मिथिनोसो लुबैदों बा जों सोंनोसो लुबैदों माबा मोनसे मोनाखै होननानै बुंदोंब्ला बिथांमोनहा जोंजों रायज्लायफै आरो जों बिथांमोननो
लासै लासैनो फैबाय थानाय समाव जों होलांनो जों नाजागासिनो दङ। बिसायख'थिया माब्ला जामारगोन बेखौथ' जों दाबो मिथिथ'वा जिहेतु माने इलेक्सन कमिसन अफ इन्डिया दाबो फोसावाखै जेब्ला फोसावगोन जों अब्ला मिथिगोन खिन्थु जोंनि इउपिपिएल हान्जानि साखाफाराया बेथ' जोब्बायानो आरो बेबायदि जोंना स्पेसियेल साखाफारानि दरखार जाया जोंहा जिहेतु बुथ कमिटि दङ जोंहा प्राइमारि कमिटि दं ब्लक कमिटि दं डिस्ट्रिक्ट कमिटि दं सेन्ट्रेल कमिटि दं जों एनि टाइम माने बिसायख'थि फैब्लानो गेलेनानै देरहानायनि थाखाय जोङो जेब्लायबो साखाफारायानो जानानै थाबाय थाखायो। केन्डिडेटनि महराव नुनो मोनगासिनो दं सार मा बुंगोन? केन्डिडेटनि दानिसिमबो जोंनि हान्जानि सिङाव जों सावरायनाय जायाखै दिनैसिमबो एटलिस्ट आं मिथिया केन्डिडेटनि सोमोन्दै सावरायनायखौहाय आं हान्जानि गाहाय नेहाथारि जानानैसो खामानि मावगासिनो दङ गतिके जोंहा जोंनि इउपिपिएलनि मानगोनां दैदेनगिरिफोर जोंनि मानगोनां आफादगिरि प्रमद बर' सार जोंनि गायसनगिरि आफादगिरि इउजि ब्रह्म सार जोंनि मावफुं आफादगिरि रोंग्रा नार्जारि सार आरो जोंनि हान्जानि लेङाइ आफादगिरि गबिन्द बसुमतारी सारमोना बे आयदानि सायाव सावरायगोन बिथांमोना बेखौ फाइनाल खालामगोन फाइनाल खालामनानै जोंना जेब्लानाखि बिजाथिया थिग जाबाय अब्लानो नोंथांमोननो फोसावगोन आरो जिहेतु दाबो बिसायख'थिनि डेटखौनो फोसावाखै बिसायख'थि बिजाथि फोसावनायनि खुनु बाथ्रायानो फैया जेब्ला बिसायख'थिनि डेटखौ फोसावगोन अब्लासो जोंनि हान्जानि बिजाथिखौबो फोसावनाय जागोन। बिपिएफ दोलोनिफ्राय पृथ्वीराज नारायण देबखौनो जे बिजाथि फसंगोन होननानै एसे खौरां मोननाय जादों बिपिएफ दोलोआ खहा जागोन नामा सार जिहेतु बिथांखौ केन्डिडेट फसंबाय? पृथ्वीराज नारायण देब बेसखौहाय बिजाथि होगोन होननानै आं खोनायाखै आं नुवाखैबो आं दासान्दि बेबायदि खौरां बिजोंखौ नायनो मोनाखै मैयासो जोंहा ब्रह्म धोरोमनि गिदिर मोनसे हाबाफारि दंमोन बेयावनो आं सासे भलान्टियार हिसाबै खामानि मावहैदोंमोन दा बावहाय भलान्टियार हिसाबै खामानि मावनायनि थाखायनो आं खौरां बिजोंखौ बेबायदि नायनो मोनाखै नोंथांमोननि खौरां बिजोङाव माबाफोर बेबायदि ओंखारदोंब्ला बियो बिथांमोननि इन्टारनेल मेटार बिपिएफआ सोरनो केन्डिडेट होयो होआ बे इन्टारनेल मेटार बिपिएफआ जायनोखि केन्डिडेट होआ मानो जोंहा जेबो खहा जाया एबारनि केन्डिडेट इलेक्सना जिहेतु जोंहा मानगोनां भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि सारखौहाय फिन खनसेबाव प्रधान मन्त्रि बानायनायनिसो मोनसे इलेक्सन बियो गतिके बावहाय खुनु कन्टेस्ट जानाय नङा जोंनि बड'लेण्डनि मोननैबो समस्ति दरं उदालगुरि आरो क'क्राझार बेयाव एनडिएनि केन्डिडेटआ वाकअभार जागोन।